आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव खोथा होनाय बायदियै दिनै आसाम सरकारा मोनसे हाबा मावफुंनानै होबावबाय। आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव सेल्फ हेल्प हान्जानि लन दाहार लानायखौ सुख'नो खोथा होनाय बायदियै दिनै सेल्फ हेल्प हान्जानो आसाम सरकारा रांनि चेक राननानै होदों। दानि खुंथाय गोहोआव थानाय आसाम सरकारा आसाम बिधान सभा बिसायख'थिनि समाव सेल्फ हेल्प हान्जाफोरनो जायनाखि नर्थ इस्ट आरो आरहन बेंकआव दाहार लानानै बे हान्जाफोरनो दाहारखौ सुख'नानै होगोन होनना खोथा होनाय बायदियै दिनै अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव बिजाब बाख्रियाव बेरगाव जौगाखां खोन्दोनि जेसेबां नर्थ इस्ट आरो आरहन बेंकआव दाहार लानाय सेल्फ हेल्प हान्जाफोर दं बे हान्जाफोरनो दिनै आसाम सरकारा दाहारखौ सुख'ना होनाय बायदियै चेक राननानै होनाय जादों। बे चेक राननाय हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि इएम दावबायसा बर'जों लोगोसे बेरगाव ब्लकनि बिडिअ बाहागो लाबावो आरहन बेंकनि मावथि आरो नर्थ इस्ट बेंकनि मावथि हान्जा बिथांमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिनानै लानि। मोजां हाबाफारि थांनाय 27 मार्चआवनो थांनाय 27 मार्चआवनो जिल्ला थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि समाव दानि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनसे रादाय होदोंमोन जे माइक्र' फाइनान्सनिफ्राय जेसेबांखिनि लन लादोंमोन लानानै जायफ्रा रिकभारि खालामबाय बिथांमोननो एवार्ड हिसाबै माबा मोनसे रांखान्थि हमना होनाय जागोन होननानै आरो बे हिसाबैनो बे 27 मार्चआव जिल्लायै रानबाय आरो दिनै नैबे भेरगाव जौगाखां खोन्दोनि सिङाव जेसेबांखिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा लन लादोंमोन लानानै रिकभार खालामदोंमोन बिथांमोननो दिनै नर्थ इस्ट स्मल फाइनान्स आरो आरहन माइक्र' फाइनान्स बिथांमोना बे चेकखौ रानदों आरो बेयो जोबोद मोनसे मोजां हाबाफारि आरो बेनि थाखाय असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां लोगोसे एजिपिनि आफादगिरि अतुल बरा बिथांमोना बिनि थाखाय साबायखर होजाथावना सुबुं होननानै जोंनि बिटिआरनि आरो लोगोसेयैनो आंनि 32 नं भेरगाव समस्तिनि गासैबो रायजो राजानो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासिग्रोबाय मिजिंथिबाय बे बोसोराव बयनिबो जाहाथे जौगासारो फरायसाया फरायनायाव आबाद खालामग्राया आबाद मावनायाव आरो फालांगिरि खालामनाया फालांगिरियाव जाहाथे जाफुंसारो आरो बयनिबो देहा सोलेर मोजाङै जाहाथे बारलाङो बे बोसोराव बेखौनो आङो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबो। बेराफारसेथिं जों नुदों जिहेतु रंजालि बैसागु आफाद बा खुंथाय आफादफोरा माखासेया खिन्थु माने जि सरकारनिफ्राय जि अनसुंथाइ 1,50,000 बेखौ खिन्थु मोननो हायासै बे बेलायाव बिथांमोननिसिम बियो एसे कमिउनिकेसन गेप जादों जोंनि बिटिआर ओनसोलाव बांसिन बैसागु खुंनाय आफादा जायफ्रा 30 बोसोर 27 बोसोर 20 बोसोर बिदि जाबाय बेफोरबायदि आफादा सरकारा फोसावनाय जि 1,50,000 रांखौ मोननो हायाखै दा बेखायनो जोंनि बिटिआर ओनसोलाव बांसिनहै जोंनि बर'नि बैसागु खुंग्रा आफादफोरा बांसिनानो मोनाखै बेखौ जि कमिउनिकेसन खालामदोंमोन जोंनि बिटिआरनि सरकारनोबो बिदि थोंजोङै कमिउनिकेसन खालामाखै आरो बेनि थाखायनो जोङो काउन्सिलाव सावरायदों जोंनि बिटिआरआव सावरायदों जे बेखौ जोङो बोरै मोनहोनो हायो आरो बेखौबो आङो अलरेडि खावलायखाबाय जे जायफोरा बैसागु खुंदोंमोन बिथांमोना जाहाथे बोसोर जानाय हमनानै ला 10 बोसोरनि बांसिन जानाय बिथांमोनखौ जाहाथे रांखान्थि अनसुंथाइखौ मोनो बेनि थाखाय सावरायनाय जादों आरो इयुनफोराव जायफोर बैसागु खुङो बिथांमोना जाहाथे ससाइटिनि नामाव माने बबेबा खुंथाय आफादनि नामाव जाहाथे सरकारनि खाथियाव रेजिस्टार खालामना लायो आरो बिथांमोना जाहाथे एकाउन्ट बुक मेनटेन खालामो बिदि डकुमेन्टसा थायोब्ला सरकारनि अनसुंथाइ मोननायाव बांसिन सुबिदा जायो जाहाथे बेखिनिखौ खालामना लायो आं बेखौ नैबे समाव खावलायहरदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360